जाय मानसिखौ जोङो भट होनानै देरहाहोयो आरो रायजोनि मोजां खामानि मावथों होननानै जोङो देरहाहोहरो, नाथाय दा मा बिथांमोननि खुगानिफ्राय जेबो खोथाखौनो फैया, नङा होमबा? जेब्ला रायजोफ्रा बुहुमनाङैनो जुदि सोमावसारनो ओंखारफिनोब्ला नोंथांमोननि खुगायाव गोबां आरो उल्था एफआइआर बा बायदिसिना बिदिसोना? होमबा नोंथांमोनखौ देरहाहोनायनि जोंहा मा फायदा दंसैमोन? नोंथांमोनखौ रायजोनि मोजां खामानि मावनो होननानै जोङो देरहाहोबाय, भट होबाय, सापर्ट खालामबाय, ओमफ्राय दा नोंथांमोना थांनानै जेबो जुदि बिबुंथिखौनो हैनो हायाबा, जेबो नोंसोरो मालायनि एगेन्स्टआव जेबो बुंनो हायाबा, होमबा नोंथांमोनखौ देरहाहोनायनि जेबो लाब गैया, नङा? हेल' लोगोफोर, वेलकाम बेक टु माय फेसबुक पेज। स' नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बरायनाय थाबाय। दा आङो माखासे नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोदान कन्टेन्ट लाना फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय, बयबो दा ससियेल मिडियानि बागैहाय गोबां मानसिफ्रा दावराव जागासिनो दं आरो बे दावरावा दासिमबो जानानै दंगासिनो दङ आरो बे दावरावा जोबनो थांनाय नङा। स' आं बिनि बेलायाव माखासे खोथाखौसो बुजिना मोनाखै। दा खोथाया बेनो जाहैबाय, जोङो रायजो राजाफ्रा जयै जानानै नोंथांमोनखौहाय देरहाहोहरो, भट MC MLA सिप बायदिसिना जों बानायहरो, नङा होमबा? जों रायजोखौ मोजां सामलायलांनो थाखाय बा जोंनि रायजोनि मोनसे मोननांगौ बा बैफोरखौ जों मोननो हायैनि थाखाय जों नोंथांमोनखौहाय सापर्ट खालामनानै जों देरहाहरो आरो रायजोनि मोजां खामानि मावगोन होननानै नोंथांमोनखौहाय जोङो गोजौ फारसे दैथायहरो। नाथाय नोंसोर गोजौ फारसे थांनानै मा जायो? नोंथांमोननि खुगाया बन्द' जानानै थायो। नाथाय मानो? बे आंनि गिदिर सोंथि। जाय आङो गिदिर गोलावखौ बुंदों, जायफ्रा MP MLA सिप बेफोरनि सायाव आं माखासे खोथा बुंगोन आरोना दा दिनैहाय। स' नोंथांमोनखौ जों रायजो राजाफ्रा एथ'ग्राब खस्थ' खालामनानै बा जोंनि रायजोनि मोजां खामानि मावथों बा जोंनि रायजोआव मोनसे सुखु गोजोन जाथों, जोंनि नांगौखिनिखौ जों आद्रा थानायफोरखौहाय मावफुंथों होननानैहाय जोङो नोंथांमोनखौहाय जोङो भट होनानै देरहाहरो। नाथाय नोंथांमोना मा खालामो? गोजौ फारसे सहैबाथाय नोंथांमोना जेबो बुंनो हायै बायदि जानानै थायो। दा उल्था जों दा दावराव जागासिनो दङ, माखासे BTC आव गोबां दावराव जागासिनो दं। दा बेखौ लानानै नोंथांमोना फुल सापर्टसो होनांगौ, नाथाय नोंथांमोना मा खालामो? उल्था FIR होनो नागिरो। नाथाय मानो? नाथाय मानो? जोंनि हारिया ओरैबाबो, आं गोबां गले गले बुंगासिनो दङ बा जों रायजोफ्रा बयबो मिथिखागौ। थ' बिनि थाखायनो आङो माखासे बे खोथाखौ आं बुंनो होननानै सैज्य हायैनि थाखाय आंनि गोसोआव जि दुखु दाहा लानानै जों मानो BDC आव खामानि मावनानैब्लाबो बे दा जिथुनाखि सोलिगासिनो दं, बिनि मोनफ्रोमबो बिथिङाव बा मोनफ्रोमबो खोथायाव आंनि गोसोआवबो दुखु जाफैगासिनो दं, मिथिबाय? बा जोंनि साफ्रोम रायजो राजाफोरनि बा साफ्रोम स्टुडेन्ट बा अल जोंनि बर' सुबुं माहारियावनो गोहोम खोख्लैगासिनो दं। नाथाय मानो? जों मोननांगौ खिनिखौ जों दासिमबो मोननो हायाखै। थिग बेबादिनो नोंथांमोना दा फुल सापर्ट होनांगौमोन, नाथाय मोनसे एसेम्ब्लियाव थांनानै नोंथांमोनहा खोथासो बुंनांगौमोन जे जों बे बुस्थुखौहाय जों गनायनानै लानो हाया। नाथाय नोंथांमोना उल्था गावनि लाबालबनि थाखाय नोंथांमोना उल्था फारसे खामानि मावो। नाथाय मानो? जों नोंथांमोनखौ देरहाहोनानै जों जेबो लाबानो गैया, नङा होमबा? नोंथांमोना आंनि बुंनायखौ दुखु दामोन। आं मोनसे आंनि जि गोसोआव सानदों, जि गोसोआव आंनि गोसोआव मोन्दांथि, आं बे खोथाखौ बुंदों। दा नोंथांमोना बे खोथाखौ लानानै आरो उल्था बाल्था साननांगौ जेबो गोनांथि गैया। जों दा फुल्लि सापर्ट। जों दा जिथुनाखि सिटुवेसन जागासिनो दङ, बे सिटुवेसनखौ जों थाबैनो सल्भ खालामनांगौ आरो जोंनि मोननांगौ बुस्थुखौ जों मोननांगौ। आरो जाय मानसिया आलादा मोनसे बेलेग बुस्थु लादों, बै बुस्थुफोरखौहाय जोंनि एगेन्स्टआव जायफोरा थादों, बै एगेन्स्टखौहाय जों बन्द' खालामनो नाजानांगौ, मिथिबाय? दा नोंथांमोना थानानै सियाराव जिरायनानै गिदिर गिदिर प्रेस मेट लानानै ससियेल मिडिया बायदिसिनायाव आगारनानै जानला मोनला खोथा बुंबा जानाय नङा। जोंनि गोसोआव दुखु दं, जोंनि गोसोआव गाबखांनाय दङ। गोदोनिफ्रायनो बिथां उपेन्द्रनाथ सार ब्रह्म बुंनाय खोथाफ्रा आरो गोदो सिगां जेरैबायदि जोङो सोमावसारबोबाय, बैफोर दुखुआ जोंनाव दासिमबो दङ। जोङो दा गावनि जायगा थानानैबाबो, गावनि न' थानानैबाबो, हा थासेयावबो जोङो गुबुन दाबसे जायगायाव खामानि मावनानैब्लाबो जों फुल्लि जोंनि गावनि हारिनि थाखाय जों हाजासे थैसोमनो हायो। दा नोंथांमोना मानो बुजिया? थांनानैहाय एथ' गोजौआव थांनानै नोंथांमोनखौहाय रायजोखौ नायनांगौ। दा रायजोनि फारसेसो नोंथांमोना नोजोर होनांगौ, नोजोर बोनांगौ जे रायजोफ्रा मा खुद्रि जादों, मा लुबैदों। बिनि थाखायनोथ' नोंथांखौ देरहाहोदों ना। नोंथांमोना जुदि देरहासेयावबो जुदि नोंथांमोननि खुगानिफ्राय जेबो रावानो फैयाबा, खुगायानो फैया, बेलेग नोंसोर पलिटिकेल लाइनाव लाङो खोथाफोरखौहाय।
दा जिथुनाखि दा सोमावसारगासिनो दं, जा सोलिगासिनो दं बे दावरावा, बे सोमावसारनाया, स' बिनि गेजेराव नोंथांमोना सानलायगोन दा पलिटिकेल, मोनफ्रोमबो खोथाखौनो पलिटिकेलाव लानो नागिरो ना नोंथांमोना। सोमावसारखागोन बा जोंनि माबा मोनसे सोमावसारनो थांनायाव जोंनि मोनसे खहाबो जानो थांगोन, बा निजेनि खहाबो जानो थांगोन, बा मालायनि खहाबो जानो थांगोन। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो जोङो मोनफा बुस्थुआवहाय जोङो जेनेबा सोमावसारनो थाङोबा बबेबा जोंनि अभियासलि जोंनि जिनिसाबो लस जानो हागौ, बा जोंनि देहायाबो लस जानो हागौ, बा नोंथांमोननि माबायाबो लस जानो हागौ। जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गैया। नोंथांमोना दा प्रेस मेटआव फैनानै बुंदों एक्सन लानांगौ, मा लानांगौ, मा दरखार? जोंनिसो खहा जादों, जोंसो नांगौ बिदों बिग्रायदों। दा नोंथांमोना फुललि सापर्टसो होनांगौ। दा बेहाय नोंथांमोना मा खालामो, दा उल्थासो जायो, नङा होमबा? सियाराव जिरायनो मोननानै नोंथांमोना गावनि सार्थनि थाखाय, गावनि लाबालाबनि थाखायल' सानबा जाया। नोंथांमोनखौ मानो जों देरहाखौ हरो, मानो भट होयो? आं बिराद दुखु मोनदों आरो गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। दा आं बे खोथाखौ बुंबाय, दा नोंथांमोनखौ देरहाहोनायनि मा लाब, नोंथांमोनखौ सियाराव जहोनायनि मा लाब? आरो जेराव नोंथांमोना सियाराव जिरायसेयावबो नोंथांमोना रायजोखौसो नासयफिनो, देरहाहो हरसेयावबो नोंथांमोनखौ रायजोनि मोजां खामानि मावथों, बर' हारिनि मोजां खामानि मावथों होननानै नोंथांमोनखौ देरहाहोयो, थेवब्लाबो नोंसोर मा होनो, रायजोफोरखौ नासयबावो नोंसोरो, मिथिबायना? नाथाय मानो? बिराद दुखु मोनदों आं। आरो जों सोमावसारबाय थागोन आरो नाजाबाय थागोन जों हारिनि थाखाय। जोङो बिदेशआव खामानि मावनाबाबो, बेलेग दाबसे जायगायाव खामानि मावाबाबो जों हाजासे जों नोंथांमोनजों सापर्ट, फुललि सापर्ट, आरो जोङो सोमावसारबाय था। आरो रायजो राजाफोर आरो नोंथांमोन आंनि लोगो बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जाय बिथांमोना एसे एनै न' सिङाव थानानैबाबो बा थांनो हायाखैबाबो, थ' नोंथांमोना फुललि सापर्ट खालाम आरो जोंनो जि नांगौ जों बेखौ मोननो हाथों। थेंक इउ, बाय बाय।